बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनसे रादाब लानानै फैदों। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदि बिटिआरनि सिङाव थानाय गासै भेन्सार फरायसालिजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजों भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जागोन होननानै सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बुंथिदों। दिनै दिसपुर जनता भवननि ब्लक एफनि ग्राउन्ड फ्ल'राव थानाय फाइनान्स डिपार्टमेन्टनि हलाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों एबसु, बर' थुनलाइ आफाद, आसु आरो आसामनि साहित्य सभा दैदेनगिरिफोरजों जथायै आथिखालाव आसाम सोरखारनि केबिनेट आरो सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइनि सायाव लानाय माखासे थांखिफोरनि सायाव गुवारै आरो गोथौवै सावरायलायो। बाहागो लानाय मोनब्रै माहारियारि आफादनि बिबानगिरिफोरा आसाम सोरखारनि केबिनेट आरो सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइनि सायाव लानाय थांखिफोरनि सायाव अजद दैखाङो आरो सोरखारनि थांखिफोरखौ थोंजोङै गनायना लानो हाया होननानै रोखायै फोरमायो आरो सोरखारनि थांखिफोरखौ बोखांनानै लानो खावलायो। गाहायाव होनाय सोरखारनि थांखिफोरखौ गनायनाय जानाय नङा होननानै रोखायै बुंथियो। दा मा आयदा बेखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनि। आसाम सोरखारा केबिनेटआव आजावनाय भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जानाय नंलिया होनाय थांखिखौ माब्लाबाबो गनायनाय जानाय नङा होननानै रोखायै बुंथिनानै होयो आरो बे थांखिखौ फिन सानफिननो सोलोंथाइ मन्थ्रिखौ खावलायो। थाखो 3 फ्राय 12 थाखोसिम गोरलै सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोङाव सोलोंथाइ होनायखौ माब्लाबाबो गनायनाय नङा होननानै फोरमायो। थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिम सोरखारा बिमा राव बिजोंनि फरायसालियाव मोननै बिजों इंराजियाव बाहायनो लानायखौ अपोज खालामो। गेदेर जिल्लायाव गं 10 आरो उन्दै जिल्लायाव गं 5 मिक्स बिजोंनि फरायसालिफोरखौ इंराजि बिजोङाव सोलायहोनानै आदर्श फरायसालि खालामनो थांखि लानायाव अपोज खालामो बिथांमोना। आसामनि मोन 126 एसेम्बलि कनस्टिटिउसनफोराव साबसिन फरायसालिखौ गंफायै CBSE एप्लिकेसन खालामनानै इंराजि बिजों खालामनो नागिरनायखौ अपोज खालामनाय जायो। मख'जाथावदि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा मोनब्रै आयदानि थांखिफोरखौ खोनासंनानै बैफोर आयदानि सायाव फैगौ सेप्तेम्बर दानाव फिन सावरायफिननानै बैफोर जेंनाफोरनि सायाव सल्युशननि लामा दिहुननाय थाखाय खोथा होयो। दिनैनि सावराय मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', लेङाइ आफादगिरि फारियै खोरोमदाव औवारी, रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी मोना बाहागो लायो। मख'जाथावदि दिनैनि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि आसुनि चीफ एडभाइजार डक्टर समजल भट्टाचार्य, आफादगिरि दीपांकर कुमारनाथ, गाहाय नेहाथारि शंकर ज्योति बरुवा आरो गोबां दैदेनगिरि आसामनि आसाम साहित्य सभानि आफादगिरि डक्टर कुलधर सयखिया, गाहाय नेहाथारि जादब शर्मा मोना बाहागो लायो। मख'जाथावदि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै गासैबो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जागोन होननानैबो रोखायै बुंथियो आरो बिटिआरनि बायजोआव बर' मैखोम ओनसोलफोराव थानाय बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफोरखौबो सोरखारि खालामनाय जागोन होननानै रोखायै फोरमायना होयो। आसाम सोरखारा एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि फरायसालिफोरनि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जौगाहोनो फारियै 3,000 क्र'र आरो 10,000 क्र'र रां बावजा थि खालामनाय आरो बेखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि आसाम एसेम्बलि सेसनाव पास खालामनानै मावफुंजानाय जागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया बुंथियो। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।